सांग्रंशाल हर कल्याणपुर थानानि तुइसा हारपेक आमसाइनि काइसा पुखिरिनि तुयो कुफुंजाक मांखा बिसिनुइ चिनुइ अमरनि खरकसे सिक्लानि मांगु थै बिनिमुं अमरजित देबबर्मा कक्तमा मांखेनो आमसाया थांगु सगैखा कल्याणपुर थानानि पुलिस सांग्रंशाल हर कल्याणपुर थानानि तुइसा हारपेक आमसाइनि काइसा पुखिरिनि तुयो बिसिनुइ चिनुइ अमरनि खरकसे तिप्रासे सिक्लानि मांगु थैमानमानि पाटिमुंगा उफला काफला साखा कल्याणपुर आमसाइ थैनाय सिक्लानि बिनिमुं अमरजित देबबर्मा कक्तमा मानखेनो आमसाया थांगु सगैखा कल्याणपुर थानानि पुलिस कक्तमाव साइमांखा सांग्रंसाल दिबरा तुकुनानि हिनै नकनि अंखरि थांमानि कल्याणपुर तुइसा हारपेक कामिनि अमरजित देबबर्मा मुंगै बिसिनि चिनै उमरनि खरकसा सिक्ला फियाबा सारिक उंमानि याग्लो नगो किफिलै सकफाया अंगै नायतुकनानि सेंलाइखा बनो बिनि नकनि बरग्रक पाइथागो नगानानि पुखिरिवा कुफुंजाके मानखा अ सिक्लानि मांगथै लगी लगीनो कल्याणपुर थानानि पुलिसनो रहरजाखा कक्तमा मानखेनो आमसाया थांगै सगैखा कल्याणपुर थानानि पुलिस मांगथैति सामान याग्लो पोस्टमर्टेमनि बागै कल्याणपुर साखाम नगर रहरका पुलिस एंखानि दा नकलायो इंके बसरां बुधबारनि दिबरनि हयते नगनि नखरमानि जोंबोनो नायथुबुन दङ बसेरानि हयते न बिनि किता मिलगानि नांगौफोराव जोंहा एरपरे जों खस खायमां बुइ सारगासिनो बुकरक गुथैयै बगर बंनांनि बरक दायनाय फैदिनि सावा एरपरे जों थांनायखा सिनि बरकनो दाबो जोंरा कल्याणपुर हस्पिटालाव फायलायजाक फासला पोस्टमर्टेम पाइमानि याग्लो नखुंनि बरक रंनि यागो याफ्रे रिजाका अमरजित देबबर्मानि मांगथै फियाबा तामनि बागै थैनानि नांखा अ सिक्ला आबनो तैयै चाइतगै नायतक मुंगो अंखरजाक ताबो कल्याणपुर थानानि पुलिस कल्याणपुरनि सिमि बिप्लबनि कक्थुम चिनखरा।